मागो दमासिनि बर' रायजो राजा बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव आफा इसोर अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों, फैबाय थानाय जि समफोर, बे समफोरा जोबोद मोजां जाथों, बयनिबो जा साननायफोर, मोजां साननायफोरा जाफुंथों। दा बाथ्राया जादों, थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि बिटिआरआव सान्थि फैबायमोन, दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार फैनाय लोगो लोगोनो जेरैबायदि जेथिंबो असान्थि मोनसे परिबेस फैदों, बेखौ लानानै लाइमोनफ्राबो बा इन्टेलेक्सुयेल महलफ्राबो समखिखांदों, मोनसे गिनाय फैदों। दा साननो गोनां जादों, दिनै बर' हारिनि जा थासारि, थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सरकार सालायनाय समाव जेरैबायदि पिसफुलि थांदोंमोन, दान मोनथाम मोनब्रै जायगायावनो हाग्रामा महिलारि बिथाङा मानाव गेदेरा जेरैबायदि परिबेसखौ गाज्रि खालामनानै लाबाय, असान्थि खालामनानै लाबाय, बे जोबोद माने साननो गोनां जादों। थेवबो बयबो गोसो हमथालायनानै मोजां थासारि लाबोनायाव, सुबुं सम्पद सोरजिनायाव बयबो मदद होगोनखौ जोङो आसा खालामो, बयबो बाहागो लानांगोन। दा बाथ्राया जाबाय, लाइमोनफ्रा स्पेसियेलि बिटिआरनि लाइमोन बिथांमोना मानाव गेदेर आदा बिक्रम दैमारि, मानाव गेदेर कास्टम बसुमतारी, आदा रिन्जय बर' बिथांमोननि जा फुस्लायनाय गोदै गोदै बिथांमोननि राव, लाइमोनफोरखौ बिथांमोना जेरैबायदि खोथा होदोंमोन, जेरैबायदि सिमां सुजुहोदोंमोन, दा बे सिमांफोरखौ बिथांमोना नुहोफ्लानानै जेरैबायदि लाइमोनफोरखौ थगायबाय, बेनि थाखाय लाइमोनफ्रा जोबोद दुखु मोननानै दङ। दा बेखायनो बिथांमोना एक नाम्बार थगायसुला हिसाबै दिनै जोङो बुंनो गोसो गैयाब्लाबो मागो दमासिनि समाव बयबो सावरायदों। दा बिथांमोनखौ बा बिथांमोननि जा टिम, मानाव गेदेर आदा बिक्रम दैमारि, मानाव गेदेर आदा कास्टम बसुमतारी, लोगोसे आदा रिन्जय बर' बिथांमोनखौ, लोगोसे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ बयबो दिनैनि तारिखआव एसटि बेपारि होननानैसो मिथियो। गतिके बिथांमोना जेरैबायदि लाइमोनफोरखौ थगायनानै, बर' रायजो राजाखौ थगायनानै, संग्रामि बर' रायजो राजाखौ थगायनानै पावाराव फैनानै हारिनि सम्पदफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे फानगासिनो दङ, बेयो जोबोद माने साननो गोनां। दा मागो दमासिनि गेजेरावनो जोंबो जोबोद माने साननो गोनां जादों। गुबुन बोसोरफ्रावबा जोङो जोबोद रंजा बाजायै मागो दमासियाव जोङो समफोरखौ बारहोदोंमोन, नाथाय दिनै हारिनि अलखद समाव बिथांमोनखौल'सो माहाजोन खालामनाय बायदि बा रायजो राजाखौ थगायनानै सोरबा बिक्रम दैमारि मानाव गेदेर बिथाङा गिदिर गिदिर नेम प्लेट लगायनानै गावनि पावारखौ जाहिर खालामनो नागिरनाय, कास्टम बसुमतारी, सोरबा मानाव गेदेर आदा रिन्जय बर' बिथांमोना गिदिर गिदिर गारि बायनाय, बेफोरखौ लाइमोनफ्रा नुनानै जोबोद दुखु मोनदों। लाइमोनफोरखौ थगायनानै बिथांमोना जे गिदिर गिदिर गारि बायनायल'सो सिमां दङमोन, लाइमोनफोरखौ जेरैबायदि बिथांमोना ज्राब गारनानै दोनबाय, बेनि फिननायखौ समाव लाइमोनफ्रा होगोन। Thank you.